हेलौ लोगोफोर, आंनि गोदान ब्लग भिडिअखौ खुलुमहरग्रोनाय थाबाय। जों दा बरजरा होननाय मोनसे गामिनि हाजो गुदियाव आरोना। बे हाजोनिफ्राय दै गबोयो, ओंखायनो जोंबो बेरायफैदों। नायलांदो लोगोफोर, नोंथांमोना नायनो गोसो दंबा आं देखायलांबाय थागोन। गारि दंबावोसो ना गावसिनि गामिनि थायो मन्दिर दंब्रा बेयाव बोराय थायो। हाजोआव गाखोलांनांसिगौ। दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर बेरायनाया हाजोआव दै बारजुमना वाटारफलाव फैदों नै जों। गोजौथारदां ना? जायगा हाजोनिफ्राय फैना बरजरा जायगायाव बेरायफैदों जों। हाजोजों बे हाजोजों बिदिब्ला नोंथांमोनहा बेरायफैनो गोसोबा बेरायफैदो लोगोफोर। बाय बाय, नालायदो बन्द' खालामनाय जाबाय।